खुलुमबाय हाय गाइस आं दिदोम ब्लग इउटिउब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ बावग्रोहरनाय थाबाय। आं नोंथांमोननि सेराव नैबे माइबारिनि गेजेरजोंनो नोंथांमोनखौ बरायनो थाबाय। दिनै जोंहा आंनि खेथियावनो होनदो बियो माने टंलायाव आरो बियो बे माइबारिया आंनिनो माइ दुब्लि होनजायो। बेनिफ्राय दिनैहाय माइखौ हागासिनो दं जाहैबाय। माने माखासे माबाफोराथ' मा होनबावगोन दा बिराद दावराव जागासिनो दं एम्फौनि, बेखौ लानानै माने बिराद थाब हानो गोनां जाबाय आरो जोंनाबो माखासेफ्रा बारा मोजां मोनाखै आरो माइब्रा दङ, जोसा दङ, बेफोरखौथ' साननैसो नेबावनांगोन। दा गिथाव बाथाव जादों आरोखि इसोरनि अननायाव। खिन्थु आंनि बे माबायाव माइ थिलियाव बिदि सफैयाखै आरो बे एम्फौआ दासान्दि आरोखि बाराद्राय नङा आरो माफा मानै सफैद्राया नङा, सफैबायानो। बेनिफ्राय बेखौनो नोंथांमोनहा आं एसे शेयार खालामनो सानलायबाय। गासिबो नोंथांमोनहा अननानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं मिजिंथिनाय थाबाय। आरो सोरबाफोर जुदि सापर्ट खालामनो गोसो दङबा सापर्ट खालामनानै होबानो जाबाय। आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होबानो जाबाय। आरो सोरबाफोर नोंथांमोनहाबो चेनेल गोनांफ्रा बुंना लाबानो जाबाय, कमेन्टआव लिरना हरबानो जाबाय। आरो सोरबाफोर जुदि फेसबुक पेजआवबो आंखौ फल' खालामनो गोसो दङब्ला दिदोम ब्रह्म बे माबायावनो आंखौ मोनगोन। नोंथांमोनहा बेयावबो थांनानै आंखौ सापर्ट खालामहैनो हागोन। बेखौनो बुंनानै नोंथांमोननि सेराव आंनि बे ससे भिडिअखौ लाबोनाय जाबाय। गोजोन्थों, जोबजासिम नायलांदो। आं दा नै दंफैयो माइ दुब्लियाव। हा मा जानो बेयावथ' एम्फौफोर फैयाखैने जोंनियाव, एम्फौ गैथ'वा। माने बिराद एम्फौनि बिराद दावराव जागासिनो दं नालाय मानसिफ्रा नै हाजोब्बाय आरो बे सिखिरिजों फैयो होननाय खोनादों। सिखिरिजों फैनानै माने गुदि गुदियावनो नै बिदियाव माबानानै हा औ चलो बे आंनि माइ खेथि आरोखि, बेखौनो जाहैयो आङो, बेखौनो जानाय जायो। जादोंलै मा माइआ जादों, बारा गाज्रि जायाखै। কি হল? মানুষকে मोनजोब्बायलै बियो, बिराद मोजां मोनबाय। गासिबो रनजित माइ गोजा बियो गाइसमोन। रनजित बैसिनिथिं थांनाय माबाया बे ओरैनो थाङोमोन ने बियो, बेयो थांनाया दैया हा बेनो दा। माइ बिदांफोरखौ नायलाय गाइसमोन, बे जाहैबाय रनजित माइ। आंनि माइ बागानखौ नायदो, माइ बारिखौ।
नैबिथिंखौ माखासेखौ हाखांजोब्बायानो बिथिंनिया गासिबो हाखांनाय जाबाय आरो बियो दा नैबिथिङाव एसे दंबावो गुजुनायबो जादोंलै गाइसमोन माइआ बबेथिंबा एसे बारा जादों बबेथिंबा एसे खम जादों आरोखि माने नैथिं एसे बारा जालायबाय नै बारा मोजांखैबो मोनाखै नै एम्फौनि बिराद दावराव दावसि जागासिनो दं नालाय दा उफाय गैया हायाबाबो जाया एम्फौनि दावराव आयौ बिथिं एसे मोजांसिन जालायबाय माइआ बोथोराव थिखांना लायाबाथाय आरो जाला दं नै माबाफ्रा जोमैयाबो एसे खोबहांदोंआनोसै बोरैबा जानांगौबा अखा हानांगौबा एसे माइफ्रा सिजोबनांगौबा एसे खस्थ' मोनलायगोन थाब थाब थिखांना लानाया मोजां माइआ बबेथिंबा जादों बबेथिंबा जायाखै माने खुनु माबा गैया आरो मोनजोब्बायलै सालथे मोनजोब्बाय सबाय ओइयाव सबाय होनांगौमोनलै सबाय होनायानो जायासै टाइमखौनो मोननो नागिरा हा औ बै माखासेनि बिसोर बे गोजौ गोजौआ एसे नांगौ आरो बे हालांगौ बायदियावनो जालांसिगोन बेबो Oh, news live আহিছে ৰিপৰ্টাৰ পোক চোক আহিছে নেকি এইবিলাক পোক আহিছে নেকি নাই ন অঁ অঁ হা আহিছে জাগা জাগি সঁচাতো আহিছে এইপিনে অহা নাই কিজান যেনিবা এই এনেকুৱা নহয় এনেকুৱা নহয় এইবিলাক হৈ থাকিব কিবা নহয় কিবা হৈ থাকিব এনেকৈ কিবা নহয় কিবা আহি থাকিব এইবিলাক হয় মহামাৰী
মহামায়া তাকেতো এইবিলাকো আৰু মানুহ ওলাব ইয়াৰ ঔষধ কৰোণা বেমাৰ যেনেকুৱা ঔষধ ওলাইছে মহামাৰী बिदि सामने साइसानो नै जोसा नैबे जोसा जहा धान ইমানখিনি চালো বেয়াটো লগা নাই যেনিবা আৰু নেকি ভাল হৈছে বঢ়িয়া লাগিছে পোকাটো দেখাই নাপালো পোকা চাবই বিচাৰিছিলো মই আমাৰ নিউজ লাইভত দিব পাৰিলো হয় আৰু যেনিবা Ayo tao jaga sini nung mulai ya. Ya bosku. Ikan not pula baik ya guru kai. জাগা জাগা হৈছে জাগা হোৱা নাই ধানটো এতিয়া আৰু ভয় লাগাও না Kuma goथाव मोनबा लालाय सालदे kuma गोथाव मोनबा kuma गोथाव मोनबा ला ha oh मोनानिया जागौमोन आरो मोना আছে আছে না ইয়াতে ৰব এক সেকেন্ড বহা এইয়া দেখো ৰ এই পৰি গল আহিছে নাহা নহয় ডাঙৰো পায় কিছুমান ডাঙৰ কিছুমান সৰু এইয়া আমাৰ ধান কাটা পোকটো চাই লওক ৰাইজ সকল এইটোৱে আছে আমাৰ এইটো আৰু ডাঙৰ এইটো ডাঙৰ হৈ যাব এইটো সৰু এইটো সৰুহে আচ্ছা এতিয়া লাহে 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 এনেকে আহিব এনেকে ডাঙৰ হৈ যাব বেছি হৈ যাব কানবা লগা হৈছে দেই কিছুমান জায়গাতো উপায় নাই এনেকা যদি কাটে কি ধান পাব
হা হা ঔষধ কাটব লাগিলতো আৰু কি এয়া বনগাঁও ঔষধহে মাৰিব বুলি খাৱা ধানত যদি ঔষধ লগাই দিয়ে কেনেকৈ হ'ব বিক্ৰী কৰিলেতো মুস্কিল না মানুহে খাব দেখাই নাই দেখা নাই তাৰমানে ঘৰত খাওঁ নাই যি ঘৰত থাকে চাবি বুলি খালি খালি Mahal kucing lah. এইটো আৰু কি কাম কৰাইহা হৈছে না আমি কাম কৰাৰ কাৰণে হাকি মুকিল এই বিল্ডিঙত থাকাবিলাক খাব পাই আছে নহ'লে এই বিল্ডিঙত ওপৰত একমাহ হ'ব আহি আৰু বেছি দিন না ওলোৱা 20 দিন হৈছে আমাৰ বাহিৰত ওলোৱা একেৰাহে আমি ধান কাটাৰ কাৰণেহে এই বিল্ডিঙত থাকাকেইটা খাব পাই আছে আৰামকে আমি কষ্ট কৰিছোঁ পেকেট কৰিব তাৰপিছত ওপৰত পঠাই দিব আজাদিৰ পেকেট কিনব খাই থাকব স্পেচিয়েল ডাবল স্পেচিয়েল बेफोर हाखांजोबखाबाय नै गासिबो यानि जमा खालामना दोनबाय माखासेफ्रा जोंथ' माखासेफ्रा हागासिनो दं जाहैबाय जोसाफ्रा बे दाबो नै मोजाङै मोनाखै गाइसमोन बारा मोजांबो जायाखै जोसाया बिथिं आरोखि नैबे जोसा मोजां जायाखैलै बे जाहैबाय जोसा नैबे नायदो बे जाबाय जोसा दाबो नै गोथां गोथाङैनो दङ